गोदान मोनसे भिडिअसिम गासैखौ बरायबाय आरो दिनैनि नैबे भिडिअखौ जागायलांनो आखायाव लाबाय। दिनै जोङो मोनसे सोंथि मावफुंगोन बे भिडिअआव। बे सोंथिया जाहैबाय जायखिजाया मिथिंगा अनजिमा n नि थाखाय दिन्थिदि 3 to the power 3n plus 1 plus 2 to the power n plus 1 कमा दङ जे कमा माने मा आ होननानै बुजायदो आरो ना, माने नैबेखिनिया 5 जों रानजायो। थामहिनबा याव n आ मिथिंगा अनजिमा होनदों नालाय नैयाव जिखिनि n दं बेफोर मिथिंगा अनजिमा। मिथिंगा अनजिमा माने मा? मिथिंगा अनजिमा माने जायफोर अनजिमाया सानजायो, जेरैहाय 1 निफ्राय जागायो आरो 1 2 3 4 ओरैहाय, माने जायखिनिया दाजाबथाय अनजिमाफोर आरो ना, बेफोरो गासैबो मा मिथिंगा अनजिमा। आरो बेनिखायनो मा होनना बुंदो n आ मिथिंगा अनजिमा। बेयो मिथिंगा अनजिमाब्लाथाय माने नैबे n आ जुदि मिथिंगा अनजिमा जायोब्लाथाय अब्ला नैबेयाव जिखिनि मान ओंखारगोन बेयो 5 जों रानजायो होननानै जों फोरमान खालामनांगौ। माने मा जेनेबा नैबे n नि जायगायाव 1 होबाय आरो ना, 1 होयोब्लाथाय बेयाव जिखिनि फिननाय मोनो बेयो 5 जों रानजानाय जानांगोन। जुदि जोङो n खौ 2 होयोब्ला n = 2 लायोब्ला अब्लाबो मा जानांगोन नैबेयो नै n नि जायगायाव 2 नै n नि जायगायाव 2 होनानै जिखिनि मोनो जों बेखौ गोरलै खालामनानै बे अनजिमाया नैबे 5 जों रानजाहैजानांगौ आरो बेफोरबायदि होनना बुंदों। बेनिखायनो थिग बिदिनो n = 1 बाबो रानजानांगौ, n = 2 बाबो रानजानांगौ। n नि जायगायाव जुदि जों 3 होयो, नैबे n नि जायगायाव 3 फज'बाबो फज'नानै जिखिनि मान मोनो बै माना नैबे 5 जों रानजायो होननानै जों दिन्थिनांगौ। दा जों गासै 1 2 3 4 5 बिदिथ' गासैखौबो दिन्थिलांनो हाया नालाय, बेनिखायनो जोंहा माबायदि नेमा जे जों गिबियावनो मा खालामगोन n = 1 लागोन। n = 1 लानानै n नि मानाव 1 1 फज'नानै होनानै जि मान मोनो बेखौ 5 जों रानजायो होनना दिन्थिनांगोन। नेक्स्टआव n = 2 लागोन, n = 2 थामहिनबा n नि जायगायाव 2 2 फज'नानै जिखिनि मान मोनो बेयो 5 जों रानजायो होनना दिन्थिगोन। बेनि उनाव जों मा लागोन हमना लागोन जों माबायदियै n = k, जेनेबा नैबे n नि जायगायाव k होयोब्लाबो 5 जों रानजायो होननानै जों हमना लागोन। बेनि उनाव जों बेखौ मा खालामगोन n = k + 1, थामहिनबा नैबे n नि जायगायाव k + 1 n नि जायगायाव k+ होयोब्लाबो बेयो 5 जों रानजायो होननानै जों दिन्थिनो हायोब्लानो अब्लाथाय नैबेयो माने 5 जों रानजायो होननानै जोंहा दिन्थिजाहैगोन आरो। अब्लाथाय दा बे सोंथिया बबेयाव दं आं बेखौ खेबसे खोन्थाना होनि। बे सोंथिखौ आं बबेनिफ्राय लादों बेखौ आं खेबसे खोन्थानानै होनि। बे सोंथिया दङ जोंहा थाखो 15 क्लास 10 नि एडभान्सड मेथामेटिक्स, बे मोनसे बिजाबाव दं जोंहा क्लास 10 निनो एडभान्सड मेथामेटिक्सआव दङ, जायनि चेप्टार 3 माने खोन्दो 3, जाय चेप्टारनि मुङा रग' अनजिमानि सानलुलि खान्थि। बे मोनसे चेप्टारनिनो अबे सोंथि बिदां 3.3 सोंथि बिदां 3.3 निनो कुइसन नाम्बार 4A नि रमान नाम्बार 2, 4A नि रमान नाम्बार 2 बेयाव बे सोंथिया दङ आरो ना। अब्लाथाय आं बे सोंथिखौ मावफुंलांनोसै। दा जों बेखौ मावफुंलांसै, दिन्थिना होनोसै। जे जों गिबियाव मा लागोन जुदि n = 1, n खौ जों 1 लायोब्ला मा जागोन नैबेनि माना मा जागोन बेखौ जों नायनि। 3 to the power मा दङ 3n plus 1 plus 2 to the power n plus 1, बेनि माना मा जायो जों बेखौ दिहुनलांनि। जुदि n = 1 बेनि माना मा जायो बेखौ जों दिहुनलांनि। नैयाव अब्लाबो होनो हागौ नैखौ जुदि n = 1 अब्ला सोदोबखौ होनो हागौ बे अब्ला। जुदि n = 1 अब्ला नैबेनि माना मा जागोन बेखौ नायनि। नैबे 3 आ 3 थाबायना, नैबे 3 आबो 3 थाबाय, n नि जायगायाव बेसे लागोन होनदो n नि जायगायाव 1, बेनिखायनो n नि जायगायाव 1 होबाय। नैबे प्लास थाबाय, नैबेयाव 1 थाबाय, नेक्स्टआव नै प्लासआ फैलायबाय बेसाव, नैबे 2 थाबाय, ओमफ्राय n नि जायगायाव बेसे होनदों 1 प्लास 1 नैबे आरो ना। खेबसे खोन्थाना होबावदों आङो, नैबे 3 बेसआ थाबाय, 3 आ 3 थाबाय, n नि जायगायाव 1 प्लास 1 नै प्लास 1 थाबाय, बेसाव नैबे प्लास दङ थाबाय, नै 2 थाबाय, n नि जायगायाव 1 प्लास 1 दं, प्लास 1 थाबाय ना। अब्ला बेनि माना बेसे जागोन बेखौ जों नायनि। 3 थाबाय, पावाराव 3 × 1 3, ओमफ्राय प्लास 1 बे थाबाय, प्लास थालायबाय 2 थालायबाय, ओमफ्राय से दाजाबसे बेसे 2, खेबसे नायबावदो, नैबे 3 आ 3 थाबाय, 3 × 1 3
प्लस 1 नै प्लस 1 प्लस थाबाय 2 2 थाबाय 1 प्लस 1 बेसे 2 अब्ला बेसाखो 3 टू द पावर 3 प्लस 1 बेसे 4 जाबाय प्लस 2 स्क्वायराव बेसे 2 स्क्वायराव जाबाय 4 ना एबा 3 टू द पावर 4 3 टू द पावर 4 नि माना बेसे जागोन 3 टू द पावर 4 बाथाय 3 टू द पावर 4 नालाय ना 3 आ मोनब्रै मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै बेसे जागोन 3 सानजाब 3 9 9 सानजाब 3 27 27 सानजाब 3 बेसे जायो 80 जायो ना थामहिनबा 3 टू द पावर 4 आव बेसे जाबाय 81 जाबाय आरो प्लस ओमफ्राय नैबे 4 अब्ला बेसे जाखैयो 81 प्लस 4 बेसे जाखो 85 दा 85 आ थ' 5 जों रानजायो नंगौना 80 5 जों रानजायो बेखायनो जों मा लिरगोन जाय 5 जों रानजायो जाय 5 जों रानजायो अब्लाथाय 80 5 जों रानजायो थामहिनबा मा जाहैबाय जे n = 1 जुदि n = 1 लायोब्लाथाय मा जाहैयो नै बेनि माना थामहिनबा 3 टू द पावर 3n + 1 प्लस 2 टू द पावर n + 1 बेनि माना मा जायो 85 जायो आरो बै 85 5 जों रानजायो थामहिनबा n खौ 1 लायोब्लाथाय नै बेनि माना मा 5 जों रानजानाय जाहैयो आरो बेखौ जोङो खोन्थिबाय नेक्स्ट जों n = 2 नि थाखायबो बेखौ लागोन आरो n = 2 जायोब्लाथाय मा जायो बेखौ जों नायनि नैयाव आच्छा गोजौआवनो लिरनि आङो ससेखौ नैखौ खोमोनानै नेक्स्ट जोङो मा लाबाय जुदि n = 2 अब्ला मा जागोन जुदि n = 2 अब्ला नैबेनि माना मा जागोन 3 टू द पावर मा दङ 3n + 1 प्लस 2 टू द पावर मा जागोन n + 1 ना बेनि माना बेसे जायो 5 जों रानजानाय जायो ना जाया जों नायनि 3 टू द पावर 3n + 1 ना 3 टू द पावर 3n + 1 प्लस 2 पावारा n + 1 n नि जायगायाव 2 बाथाय मा फैयो नायनि जों 3 आथ' 3 थाबायानो 3 थाबाय पावारा सानजाब n नि जायगायाव बेसे 2 नैबे +1 नै प्लासआबो थालायबाय 2 आबो थालायबाय n नि जायगायाव बेसे होनदो 2 n नि जायगायाव 2 + 1 बेसे फैयो जों नायनि खेबसे खोन्थाना होबावदो 3 बेसा थाबाय 3 आ 3 थाबाय n नि जायगायाव 2 + 1 नै प्लास थाबाय 2 थाबाय n नि जायगायाव 2 + 1 3 थाबाय 3 × 2 बेसे जायो 6 ओमफ्राय +1 प्लास थालायबाय 2 टू द पावर 2 + 1 बेसे 3 अब्लाथाय बेसे जागोन 3 टू द पावर 6 + 1 7 प्लस 2 टू द पावर बेसे इखौ जों सेफायखानो हायो 2 क्यूबआव बेसे जायो 8 जायो 2 क्यूबआव 8 अब्लाथाय 3 टू द पावर 7 आवला बेसे जायो जों 3 टू द पावर 7 बाथाय बेसे जागोन नायनि 3 टू द पावर 7 नालाय ना जोंथ' इखौ जेनेबा 3 क्यूब 3 टू द पावर 4 दे 3 टू द पावर 4 आरो 3 क्यूब लाबाय बेसे जायो 3 टू द पावर मोनब्रै आरो मोनथाम नालाय 7 जागोन दाजाबबा पावारा नङा अब्लानिया बेसे 3 टू द पावर 4 आव बेसेमोन 81 ना इनटू 3 क्यूबआव बेसे 27 आरो इखौ सानजाब नायनांबाय जों सानजाबनानै 81 आरो 27 बेसे जायोना 81 आरो 27 नायनि 7 इयो बेसे जाखो 56 2 ओमफ्राय बेसे जागोन इयो 2 जाबाय इयो 16 आच्छा दाजाबा बेसे जागोन इयो 7 जाखाबाय दे ना नैबे 7 बे 7 जाबाय ये बेसे जाखो 8 जाबाय ना ये बेसे जाखो 11 2187 जाबाय प्लस नैबे बेसे 8 अब्लाथाय नायनि जों ये मोननैखौ दाजाबोब्लाथाय बेसे जागोन 7 जो 8 जो बेसे जाबाय आच्छा खेबसे खोन्थादो 3 टू द पावर 7 आव बेसे मोनदो 2187 मोनदो प्लस थाबाय 8 थाबाय ना दाजाबबा इजों 7 जो 8 जो बेसे 15 1 थाबाय आखियाव नैबे 8 मोन नालाय 9 जाबाय ओमफ्राय उनाव इयो बेसे 1 थाबाय 2 थाबाय ना नाय आरो इयो 2195 जाय माने जोबनायखै नैबे 5 दं नालाय 5 आरो लाथिख' थायोब्ला जुदि जोबनायखै 5 आरो लाथिख' थायो अब्लाथाय बे मा जाखायो 5 जों रानजाखायो बेनिखायनो मा जाबाय जाय 5 जों रानजायो 5 जों रानजायो दा जोंहा बियो 5 जों रानजायो जाहैबाय थामहिनबा n नि मानखौ जोङो जुदि 2 लायो अब्लाबो नैबेनि माना मा जायो बेनि माना 5 जों रानजानाय जाहैयो आरो बेखौ जों मोनबाय एबार जोङो हमना लासिगोन k नि थाखायबो बेयो 5 जों रानजायो होननानै जों बेखौ हमनानै लानोसै एबार
दा जोङो n इक्वल्स टू k नि थाखाय लानोसै एबार हमनासो लागोन एबार जों ना जुदि हमना लाबाय ओरै होननानै हमना लाबाय n इक्वल्स टू k नि थाखाय हमना लाबाय n इक्वल्स टू k नि थाखाय मा इयो 3 to the power 3n plus 1 3n plus 1 plus 2 to the power n plus 1 जों मा हमना लादों हमना लाबाय n इक्वल्स टू k नि थाखाय 3 to the power 3n plus 1 थामहिनबा नै सोंथिया plus 2 to the power n plus 1 नै बेयो आरो ना मा 5 जों रानजायो 5 जों रानजायो जाहाथे मा जागोन 5 जों रानजायो आरो n इक्वल्स टू k नि थाखाय बियो 5 जों रानजायो जाहाथे मा जागोन 3 नै 3 आ 3 थाबाय 3 आ 3 थाबाय पावारा नै n नि जायगायाव मा k प्लस 1 नै प्लस थाबाय 2 थाबाय n नि जायगायाव k प्लस 1 इयो 5 जों रानजानाय जायगोन आरो माने हमना लाबाय n इक्वल्स टू k नि थाखाय नै बेयो मा जाहैबाय बेयो 5 जों रानजायो आरो थामहिनबा नैयाव n नि जायगायाव जुदि जों k होयो नै n नि जायगायाव जुदि k होयो अब्लाबो नै बेखिनिया मा जागोन बेयो 5 जों रानजायो आरो जाहाथे ओरै लिरनो हागोन जाहाथे नै बे n नि जायगायाव k n नि जायगायाव k होबाय नालाय जाहाथे a होबाय 5 जों रानजायो 5 जों रानजायो दा जों बेखौ 5 जों रानजायो होनना लाबाय दा जों लास्ट फोरमान जाथारनोब्लाथाय मा खालामनांगौ जे n इक्वल्स टू k प्लस 1 लायोब्लाबो नै बेनि माना 5 जों रानजायो होननानै जों दिन्थिनांगौ आरो दिन्थिनांगौदि लिरबाय दिन्थिनांगौदि n इक्वल्स टू k प्लस 1 नि थाखाय 3 to the power मामोन सोंथिया 3n plus 1 plus 2 to the power n plus 1 5 जों रानजायो 5 जों रानजायो थामहिनबा मा जायो जों मा दिन्थिनांगौ जे n इक्वल्स टू जुदि k प्लस 1 बो लायो अब्लाबो नैबेनि माना थामहिनबा सोंथिनि नैबे सोंथिनि मानाबो मा जागोन 5 जों रानजायो होननानै जों दिन्थिनांगौ आरो बेखिनिखौ जों दिन्थिनो हायोब्लानो जोंहा दिन्थिनाया जागोन बा फोरमाना जागोन आरो बेनिखायनो जों इयाव होनसै 3 to the power 3n plus 1 plus 2 to the power n plus 1 इयाव जों मा खालामगोन दा जेराव जेराव n दं n नि जायगायाव मा होना नायगोन जों n नि जायगायाव k plus 1 होना नायगोन नै बेयाव k plus 1 होगोन n जायगायाव नै n नि जायगायाव k plus 1 होना नायगोन बेनिफ्राय इयो 5 जों रानजायोना रानजाया बेखौ नायगोन जुदि 5 जों रानजायोब्लाथाय नैबे सोंथिया 5 जों रानजायो होननाया दिन्थिजागोन आरो जुदि जोङो हायाब्लाथाय बेयो दिन्थिजानाय नङा आरो ना अब्लाथाय जों नायबाय 3 थाबाय नैबे पावार 3 आ लाबाय n नि जायगायाव मा होगोन होनदों k plus 1 नैबे प्लस 1 थाबाय नैबे प्लसआ प्लस n थाबाय 2 थाबाय n नि जायगायाव मा होगोन होनदों k plus 1 ओमफ्राय नैबे प्लस 1 बायजोआव थाबाय खेबसे खोन्थाना होबावदों आङो n इक्वल्स टू k plus 1 नि थाखाय सैथोबा 5 जों रानजायो होनना दिन्थिनो होदों नालाय n नि जायगायाव k plus 1 होजोबगोन जों नैबे सोंथियाव बेखिनिया दंमोन ना 3 थाबाय 3 आ 3 थाबाय n नि जायगायाव मा k plus 1 नै प्लस 1 दं थाबाय नै प्लस थाबाय 2 थाबाय n नि जायगायाव मा होदो k plus 1 होदो नै प्लस थाबाय 1 थाबाय आरो ना दा जों बेखौ मा खालामनोसै एबार सेफायनानै नायनोसै सेफायना नायनानै 5 जों रानजायो होननानै जों बेखौ दिन्थिगोन आरो दा जों बेखौ फारि फारि सेफायलांबाय थानोसै अब्लाथाय नै आं बेयाव आच्छा नै बे इखौ खोमोनि आं नाथाय गासैखौ खोमोरजोबा इयाव उनाव आं खोन्थिनो थाखाय नैबेखौ जाहातेनि उनाव जिखिनि लादोंमोन आं बेखिनिखौ खोमोरथ'ला आङो नैबेखिनिया 5 जों रानजायो होननानै दंमोन नालाय ना आं बेखौ खोमोरथ'लायला बाखिखौ आङो बानायबाय थानोसै आं ससेखौ नैखिनियावनो बानायनोसै ना नैबेनि उननिखौ नै ससेयाव बानायलांसै इयाव मा दङ
3 to the power 3k plus 1 दं नालाय 3 बेसआ थाबाय नै बियो एबार इखो सानजाबना 3 into k 3k प्लस दं नैबे प्लसआ 3 into 1 3 ओमफ्राय प्लस 1 बायजोनिया ब्रेकेटनि बायजोनिया मालाबाय नैबे बेस 3 आ 3 नो थाबाय नैबे सानजाबा 3 into k 3k प्लस नैबे प्लस लेबाय 3 into 1 3 ओमफ्राय प्लस 1 ब्रेकेटनि बायजोनिया नैबे थाबाय नैबे बेसआव आरो प्लस फैलायबाय प्लस 2 इखो नायबाथाय बेयो k plus 1 ना आच्छा इखो जों साजायनो हागौ आरो 2 नि पावारा k plus 1 आरो प्लस 1 नालाय ना माने 2 नि पावारखौ खेबसे k plus 1 खौ ला ओमफ्राय आरो नेक्स्ट 2 मोनसे लानानै इनि पावारखौ नैबे 1 खौ लाबानो जाबाय आरो माने जों मा खालामबाय नैखौथ' खोन्थाखाबाय आङो बेसआ थाबाय इदिनो 3 आनो 3 into k 3k प्लस 3 into 1 नै प्लस 3 3 into 1 3 नालाय ना ओमफ्राय प्लस 1 नैबे बायजोना थाबाय प्लस थाबाय बेसआव नैबे 2 आ थाबाय ओमफ्राय इयाव पावारा k plus 1 नालाय नैबे k plus 1 खौ खेबसे 2 नि पावार हिसाबै लाबाय आरो नैबे प्लस 1 खौ नैयाव लाबाय एक्सट्रा मानो होनबा बेस सानजाबना दंना दाजाबफिनबाथाय k plus 1 खौनो मोनफिनगोन नैबे k plus 1 खौनो मोनफिनगोन जों बे इनि उनाव नेक्स्टआव जों फैनिखौ साजायनि जों इखौ मा खालामगोन नैबे 3k आरो प्लस 1 खौ खाथि खाथि लिरनि 3k प्लस 1 खाथि खाथि लिरबाय प्लस 3 खौ लास्टखौ लिरबाय नैबे एबार नैबे प्लस थालायबाय ओमफ्राय उनाव नैबे 2 आ थाबाय पावार k plus 1 आनो थाबाय ओमफ्राय उनाव नैबे 2 नि पावारा 2 माने 2 नि पावारा 1 माने बेसे 2 आनो खेबसे खोन्थाना होबावदो आङो नैबे 3 आ 3 थाबाय 3k ओमफ्राय प्लस 1 खाथि खाथि लिरदो 3k आरो प्लस 1 खौ नै प्लस 3 खौ उनखौ लिरदो नैबे बेसआव प्लस थाबाय नै 2 नि पावार k plus 1 ना नै 2 नि पावार k plus 1 सानजाब थाबाय 2 नि पावारा 1 माने बेसे 2 आनो दा होमबाथाय जों आरो साजायबावगोन 3 थाबाय नै इयाव जों मा खालामनि नैयाव जेरै साजायदोंमोन इदिनो साजायगोन नैबे 3k plus 1 इखो जोङो एक्सट्रा लिरना आरो नैबे प्लस 3 जे दंना पावाराव बेनिखायनो जों मा खालामबाय बेस सानजाबनानै मोनसे 3 लालायबाय आरो 3 बेस लानानै मा होनांगोन नैबे पावारखौ 3 इखौ लाबाय आरो मानो बिदि लाखो मानो होनबाथाय नैयाव नै बेसजों बेस सानजाबना दंबाथाय मा जागोन पावारजों पावार दाजाब जागोन बेनिखायनो जेब्ला बेसजों बेस सानजाबना थानायाव बेसखौ जोङो मोनसे लायोब्लाथाय पावारजों पावार दाजाबबा मा फैगोन 3k plus 1 plus 3 फैगोन नै 3k plus 1 plus 3 ना बेनिखायनो इखौ जोङो नैफोरबायदि साजायना लाबाय आरो एबार नै थालायबाय प्लास ना ओमफ्राय नैबे 2 खौ सिगाङाव लाबनो हासिगौ खोथा गैया मानो होनबा 2 to the power k plus 1 जो नैबे 2 जो सानजाबना दं नालाय बेखायनो 2 खौ सिगाङाव लाबबाय जों ओमफ्राय 2 to the power नैबे k plus 1 खौ उनखै जोङो बिदि लिरनानै होबाय आरो ना एबार नेक्स्ट आरो जों साजायलांबाय थानायखौ साजायबावलायगोन नैबे 3 नि पावाराथ' बेसे 3k plus 1 ओमफ्राय सानजाब थाबाय नैबे सानजाबा ओमफ्राय 3 नि पावारा 3 माने मा 3 क्यूबआव बेसे 27 जों मिथिखायो 27 होननानै ओमफ्राय नैबे प्लास थालायबाय ओमफ्राय नैयाव 2 आ 2 नो थाथ'बाय 2 आ मोनसे थाबावबाय पावारा बेसे k plus 1 ना बेयो गाहायाव लिरजागोन ना लिरजाला लिरजाहैस्लाबनाय नंला अब्लानिया जों आरो ससेखौ नैजा बानायलायनोसै नैबे मा जाबाय 3 नि पावारा 3k plus 1 ना इदिनो थाबाय नै सानजाबा थाबाय आरो 3 क्यूबआव बेसे 27 प्लास थाबाय 2 आ 2 थाबाय 2 नि पावार k plus 1 2 नि पावार k plus 1 इ थाबाय आं नैजा लिरनि ससेखौ ना नैनि ससेखौ नै 3 to the power बेसे 3 नि पावारा 3k plus 1 इ थाबाय ओमफ्राय नै सानजाबथि दंना सानजाबखौ होबाय ओमफ्राय मोनसे खामानि मावनिजों नैजे 27 खौ जों मा लिरनो हायो 25 दाजाब 2 लिरनो हागौ आरो ना 25 दाजाब 2 बेसे 27 बेखायनो 27 नि जायगायाव मा लिरदो जों 25 plus 2 लिरदो आरो नै प्लासआ थाबाय बेनिफ्राय नैबे 2 आ 2 थाबाय सानजाब नैबे सिन थाबाय 2 नि पावार k plus 1 इखौ जों लिरफिनलायबाय ना मा लिरखो नैबे 3 नि पावारा 3k plus 1 नै सानजाब सिन थाबाय ओमफ्राय 27 माने मा लिरनो हायो 25 plus 2 मानो होनबा 25 plus 2 बेसे जायो 27 जायो बेनिखायनो 27 जायगायाव इखौ लिरबाय नै प्लासआ प्लास थाबाय 2 आ 2 थाबाय 2 नि पावारा k plus 1 2 नि पावारा k plus 1 थाबाय आरो ना अब्लाथाय आं बेखिनिखौ खोमोरथ'नोसै एबार जोङो
सानजाबसै ओरैहाय 3 to the power 3k plus 1 जो 25 खौ सानजाबनि सानजाबा मा जागोन नै 25 खौ जों सिगाङावबो लिरनो हागोन अब्लाना 25 into मा जागोन 3 to the power 3k plus 1 25 जो जोङो 3 to the power 3k plus 1 खौ सानजाबबाथाय मा जायो 25 आ सिगाङाव थाबाय ओमफ्राय नैबे 3k to the power 3k plus 1 आ थाबाय उनखै नै प्लास आ प्लास थाबाय एबा 3 to the power 3k plus 1 जो 2 सानजाबा मा जागोन 2 खौ सिगाङाव लिरबाय ओमफ्राय 3 to the power 3k plus 1 आ थाबाय उनखै ना माबोरैहाय 2 जो 3 to the power 3k plus 1 सानजाबनायाव नै 2 आ सिगाङाव थाबाय ओमफ्राय नैबे 3 to the power 3k plus 1 आ उनखै थाबाय नै प्लास थाबाय नैबे प्लास थाबाय आरो 2 into मा दङ 2 to the power k plus 1 2 आ 2 इन थाबाय सानजाब थाबाय 2 नि पावारा k plus 1 इ थाबाय ना एबार नेक्स्टआव आरोबाव जों नायफिनलायनोसै आरो एबार कमन लालायगोन जों आरोबाव इयाव 25 आ इदिनो थाबाय 3 नि पावारा बेसे 3k plus 1 थाबाय नैबे प्लास थाबाय नैबे ओमफ्राय इ मोननैनिफ्राय जों कमन लानो हायो नै 2 खौ कमन लानो हायो नै 3 to the power 3k plus 1 जो 2 सानजाबना दं 2 to the power k plus 1 जोबो 2 सानजाबना दं अब्ला 2 खौ कमन लाबाय 2 खौ कमन लाबा जोंहा मा थागोन ब्रेकेट सिङाव 3 to the power नैबे 3k plus 1 नैबे प्लास थाबाय इयाथ' 2 आ कमन फैखाबाय 2 to the power k plus 1 इ थाबोबाय ब्रेकेटआव ना अब्लाथाय जोङो बेखिनिखौ मोनबाय आं खेबसे खोन्थाना होबावदो ना नैबे 25 into 3 to the power 3k plus 1 इदिनो थाबाय नै प्लास इ मोननैनिफ्राय जों मा खालामदो जिहेतु नैबेजों 2 सानजाबना दं नैबेजोंबो 2 सानजाबना दं नालाय 2 खौ जों कमन लाबाय अब्लाथाय ब्रेकेट सिङाव थाबाय 3 to the power 3k plus 1 थाबाय नै प्लास थाबाय आरो नै 2 to the power k plus 1 आ थाबोबाय आरो ना दा होमबाथाय बेखौ जुदि आं लिरो जाय 5 जों रानजायो आं बेखौ जाय 5 जों रानजायो होनना लिरदो मानो लिरदो आं खोन्थाना होदो नाय नैबे खिनिया नै 3 to the power 3k plus 1 बिजों मा सानजाबना दं 25 सानजाबना दं आरो ना 25 सानजाबना दंबाथाय मा जागोन नै 3 to the power 3k plus 1 नि माना जियानो जायाथों मानो नै 25 आ 5 जों रानजायो नालाय बेनिखायनो नै पार्टआ 5 जों रानजाखागोन आरो ना आं खेबसे मोनसे एग्जांपल होदो नांगौ जायो जेनेबा 25 into 3 इयो 5 जों रानजागोन ना रानजाया 5 जों रानबा नै 5 जों जोङो 25 खौ रानबा बेसेबा अब्ला बेसे 5 सानजाब 3 बेसे 15 थामहिनबा 25 into 3 खौ जों 5 जों राननो हायो मानो होनबाथाय 25 आ 5 जों रानजाखायो नालाय ना नैबेयो जि जाबाबो मथथे रानजाखागोनानो हमना लायो माबायानो जाबाय 7 आनो जाबाय ना 7 जाबाबो मा जागोन 7 जाबाबो 5 जों रानजागोन मानो होनबा 5 जों 25 खौ रानबाबा आरो 5 सानजाब 7 बेसे 35 मोनहैगोन बेफोरबायदि थामहिनबा नै 25 आ दं नालाय नैनि माना जियानो जा मथथे इखिनिया 5 जों रानजाखायो आरो ओमफ्राय नैबे खिनिया 5 जों रानजायो ना रानजाया बेखौ जों नायनि नै आं इयाव हमना लाखादोंमोन नैबे 3 to the power 3k plus 1 plus 2 to the power k plus 1 आ 5 जों रानजायो होननानै लिरखादोंमोन दा नैबे खिनिया 3 to the power 3k plus 1 plus 2 to the power k plus 1 इयो नै ब्रेकेटआव दं नै 3 to the power 3k plus 1 plus 2 to the power k plus 1 नैबे खिनिया जोंहा ब्रेकेटआव दंना आरो बेखिनिया मा जागोन बेखिनिया 5 जों रानजानाय जागोन मानो होनबाथाय आं हमना लाखादो जे बेखिनिया मा 5 जों रानजायो होननानै ओंखायनो नैबे ब्रेकेटआव थानाय 5 जों रानजायो नालाय नैबे 5 जों रानजाग्राया जाय जे सानजाबना थायाथों मानो नैया जियानो जायाथों मानो गुबुन अनजिमा जिखि जायाथों मानो नैखिनियानो 5 जों रानजाग्रा नालाय बेनिखायनो मा जागोन 2 जों नैबेखिनि सानजाबना थानाया थामहिनबा 2 जों जे नैखिनि दं बेखिनिया मा जागोन 5 जों रानजाग्रा जाखागोन अब्ला मा जाबाय नैबेखिनियाबो 5 जों रानजाग्राबा नैबेखिनियाबो 5 जों रानजाग्राबा 5 जों रानजाग्राजों 5 जों रानजाग्राजों दाजाबबा मा जागोन 5 जों रानजाग्रायानो जाहैखागोन मानो होनबा एग्जांपल हमना ला 5 आ 5 जों रानजायो ना 15 आ 5 जों रानजायो इ मोननैखौ दाजाबा बेसे जायो 20 मोनगोन 20 आबो मा 5 जों रानजायो आरो ना हमना ला 25 आ 5 जों रानजायो जों मिथिगौ 15 आ 5 जों रानजायो इ मोननैखौ दाजाबा मा जागोन इयाव 40 जागोन आरो 40 आ मा 5 जों रानजायो आरो ना थिग इदिनो माने नैबे 5 जों रानजाग्रा नैबेखिनियाव 5 जों रानजाग्रा बेनिखायनो 5 जों रानजाग्राजों जों दाजाबबा मा जाखागोन इयो 5 जों रानजाखायो आरो बेनिखायनो जों लिरबाय इखौ जाय 5 जों रानजायो होनना अब्ला बे जुदि 5 जों रानजाबायब्ला अब्लानिया मानि थाखाय 5 जों रानजाखैयो जोङो n नि मानखौ मा लादोंमोन जों n नि मानखौ k plus 1 लादोंमोन n नि मानखौ जेब्ला जों k plus 1 लादो अब्लाबो नैबेनि माना मा जाहैदो नै इनि माना नै सिं जाहैदो आरो इयो मा
5जों रानजायो थामहिनबा n इक्वल्स टु k + 1 लानायावबो नैबेनि माना 5जों रानजायो आरो दा बे खोथाखौ जोङो लिरहैसिगोन इयाव बेनिखायनो ओरै होननानै लिरगोन जों बेनिखायनो n इक्वल्स टु k + 1 नि थाखाय नैबे सोंथियाव थानाया 3 टु द पावर 3n + 1 + 2 टु द पावर n + 1 ना मा जायो 5जों रानजायो माने बेनिखायनो n नि मानखौ k + 1 लायोब्लाबो नैबेनि माना मा जायो 5जों रानजायो आरो नैबेयो नै सोंथियाव जायखौ 5जों रानजायो होनना दिन्थिनो होदोंना बेयो मा जायो 5जों रानजानाय जाहैयो आरो अब्लानि मा जाहैबाय n आ जायखिजाया मिथिंगा अनजिमानि थाखाय मथथे इयो मा 5जों रानजाखागोनानो इनि माना बेखौ जों लाइन मोनसे लिरनानै ओमफ्राय दिन्थिजाबाय होननानै लिरना होसिगोन आरो लास्टआव आङो मोनसे लाइनखौ लिरना होनोसै सोंथियाव जेरै दं बेखौ लिरना होफिनसै आं एबार लास्टथाराव दा जोङो दिन्थिबाय नालाय बेनिखायनो आं लास्टआव सोंथियाव जेरै दं बिदि लिरबाय जायखिजाया मिथिंगा अनजिमा नैबे मिथिंगा अनजिमा n नि थाखाय 3 टु द पावर नैबे 3n + 1 3 टु द पावर 3n + 1 + 2 टु द पावर n + 1 + 2 टु द पावर n + 1 नै कमाखौ आं लिरदो 5जों रानजायो 5जों रानजायो बेयो दिन्थिजाबाय नालाय इयाव सर्ट होननानै जोङो लिरना होनांबाय आरो बेनो जाबाय बेनि दिन्थिनाय आरो ना बेखौ दिन्थिबाय आरो बेखौ दिन्थिनायजों लोगोसे बे सोंथिखौ मावफुंनायजों लोगोसे आं गासैबोखौबो साबायखर बावनानै दिनैनि थाखोखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों